दे आं नोंनो मा गिफ्ट लाबोदों नालाय नायलाय सना देलाय खेवना नायलाय सना आं नोंनो मा गिफ्ट लाबोदों दे खेवलाय देलाय दे खेवदो दे हाथारबाय माथो आइ हाथारबाय मा बेलाय ए गबाय मा लाबोदों साना आं नोंनो गिफ्टखौ देलाय सरप्राइज लोगोफोर नै गस्ला मा दङ नै दिन्थिनोसै जोङो दिन्थिनोसै नङा होमबा इसाना बुंजानो मोनाखै नायदो मा लोगोफोर नाय थारमाने लोगोफोर आङो त्रिसानखौ कृष्ण बानायनो नागिरदों दे आंनि फिसालाखौ कृष्ण साजायनो बिराद गोसो दंमोन गोलाव समनिफ्रायनो ओमफ्राय बिदिनो मिलायाखैमोन आरोखि ना बिदिनो सानोबाबो मालाबा थाबसिनो ड्रेसखौ बायनाय जायाखैमोन कस्टिउमखौ ओंखायनो आङो दाख्लै फाइनालि अर्डार हरदों आरोखि ना आङो त्रिसानखौ कृष्ण बानायनो लुबैथारदों आरोखि रायजो राजा नोंथांमोनहा नायलांदो त्रिसानखौ कृष्णनि लुकआव माबायदि नुयो ना नों कृष्ण जागोन ना जाया सिफुं सुगोन ना सुवा सुगोन ना दे त्रिसाना कृष्णनि ड्रेस लाबोदों नालाय त्रिसाना दिनै कृष्ण जानो नागिरदों दे बिदिब्ला जोङो ड्रेसखौ गाननो स्टार्ट खालामसै गस्ला गुफुरसै दे कृष्ण जासिगोन त्रिसाना जानो नागिरदों हा कृष्ण नों सिफुं सुगोन ना सुवा ए मानो जाबायसो माथो जोंहा जन्माष्टमियाव गाननांगौ बेखौ अ गस्ला गैया लान्सासो थानांगौ बावदों बेलाय मा बुजिबाय देलाय दे आइया मा जाखो दे वाव बाबासो थानांगौमोन ना वाव बिदि हामालायनो मानो हामा जानांगौ कृष्ण बानायनो नोंखौ हामा अम बाबा बानायनो Namo Krishna Aidi मेगनावनो हामा अम बाबा जाबाय नै अम बाबायाव थांसै जोंहा हामा नङाबा नोंखौ अम बाबाया अननाय नङाथ' नोंखौ अम बाबाया अननाय नङा लोगो जानाय नङा नोंजों अम बाबाया कृष्णआ नोंखौ बेरायनो लांनो नागिरदोंना नोंखौ कृष्णआ बेरायनो लांनो नागिरदों र' आं मेथाइ होगोन चक्लेट होगोन आरो इउनिभार्सेलावबो नोंखौ गेलेनो लांगोन र' हामा नै दानो कृष्णआ नोंजों लोगो जानाय नङा मिथिगौ नोङो कृष्णआ नोंजों दानो लोगो जानाय नङा नों सोरजों लोगो जानो मानो बानांगौ खोथा आलां नुदों र' जाथ'वाखै हामा होनदों नायलाय मानो बिदि दे हामा नै आङो दे नोंनो आं मबाइल देखायगोन मबाइल नुगोन नोङो बेखौ गानबानो र' मबाइल होगोन दे आं नोंनो ओइ त्रिसाना मबाइल लाबालाय त्रिसाना मबाइल नायनो नै त्रिसाना मबाइल दाख्ला बिदि खालामबा आं होआ होमबालाय इनो मबाइलसो देखायनांसिगोन नङाबा बेयो गाननाय नङाहाय अम बाबा बानायनो नागिरदों नोंखौ जि होआखै लाय लाजा बानायनो नागिरदों इलाय सिफुङा सुदो नों सिफुं मोजां मोनखायोना आइदे कन्हैया माथो ओंखाम ओंख्रियानो गन्थङाव दङ कन्हैया कन्हैया नै ब्रेसलेटआ नै ब्रेसलेटखौ गानहोनोसै जोंहा ब्रेसलेट नैबेयावसो गानोलै नैबेयाव ओरै खेबनै कृष्णा फुजा होनांसिगोनथ' आरो मोनसेखौबो गाननोसै नै लोगोफोर ओरै गाननोसै खुगाया मेमब्रां जाबाय गन्थङा बाबा खुगाखौ सुबोदोंबाबो जायाखै
성아 기다려봐. Wah, Rua, ang pamalakan na. Hama, Pamalakan? ang thấy kan gần nó đang rửa pastel. Wow. Ona bodong bolai sini. 그만이야. Kemana ang laya bra? Sudah berapa? Wah, perniya lai lai lai. Mami. Kona kan dulu. 시원아. Kona bukan naik nama hai. Ada Krishna. Ada hele Krishna. Krishna kau macam mana nana? Krishna ya, nana snake dan bulai lainnya pasti ni lah. Zibo jam bulai hele nama na. Wah. Sada. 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 Okey. Ini barang sama. Sana này, cái ná, lấy cái phần mai xin đằng này, ada tuh bawa sih. Nơi lại Krishna. Kurun. Wow. Daun ni kau. Daun rai ni. Wow. Rubram. Hama, nggak snack sih bulan kan kena. Hama, kau nak tu nih? Kan split kan seneng. Wow, rumah aku sungguh. 지보좀 물라이는 타는 건 나는 하는 거 그거 가나 봐. 그거 간 맛에 지보좀 물라이는 하거. 지나? 와! Ini semua pun makin ni. Wow, kata alam tu deh. Bila nak leh, nasi berat, nasi berbualan ni kau. Kau tu kena bawa lama, kau kena bawa tu leh. Dia nak kerja ni, ni mana? Oh, dia nak dah, dia nak. Wow. Leh, itu dia. Ini nak kesana. Last sudah nak mulai, so kita dah. Kita dah sudah. Kan waktu sudah ada tu leh. Rupanya. Dah semua dah tenang ke? Di sana, sampai dengan aku. Di ni nak kau mulai deh. Ini dia kena. Terus kami ni kita dah. Ibu dah kena. Sana, nasi sana tu pun dah ye. Ibu dah baca nasi sana, aku boleh lagi. Nasi sana, ibu dah kena. Aku dah kena. Anda ibu dah kena. Terus, ibu boleh dah. Dia dah mulai sekarang. Này này anh hết xong rồi. Đây. Wow, ok. Hello Krishna. Krishna có đây nhỉ? Wow. Ê Krishna. này, 지보 앞에 래. Đi vào. Hả? Giúp bọn nó sụt dậy. Để số đó này. Thế làm gì thế? Sana dah nih, malah foto shoot खालामना ओंखारदों नै फट' खेबनोसै ट्रिसानखौ फट' खेबनानै दोननोसै देनां देरबा बेमबा बेसेबांबा आनमल जागोन गावहा मालाय गावखौनो नायबाय थागोन बबे हाग्रा बारियाव लानानै थांखो नै बे बिबाराव फैदो मैगं बारियाव खेबजाहैनोसै कृष्णखौ मैगं बारियाव दोनहैनोसै माबायदि कृष्ण बेलाय दे कृष्ण दे वाव र' फट' खेबनोसै दे बाबा दे आया दलद था कृष्ण माथो गस्लाफ्रा सेस जाजोब्बाय मानि बोराबदों कृष्ण मानो बोराबदों कृष्ण सकेट जानाय कृष्ण
आयु कृष्णआ राधा गैयिनि रागा जादों राधा गैयिनि रागा जादों नामा कृष्ण बिबारखौ लादो ना कृष्ण बे बिबारजोंनो गोजोनदो प्रभु बिबारजोंनो गोजोनदो आया कृष्णआलाय मानि बोराबखो कृष्णआ मानो बोराबखो सना सिफुङाबो नै गुगुलायनाय दसेयावनो बोफ्लेदों मानो रागा ओमफ्राय ना खिनो ओंखारबाय कृष्ण কি হলো কৃষ্ণ মিনিদে বাবা কৃষ্ণथ' मिनियोसोना हासमुखसोना गाननो बाबाय खोमा ओंखायनो रागा जाबाय ना सिफुं नांगौ सिफुं नाङा खुनोसै गस्लाखौ खुनसै पेनखौ खुनसै मालाखौ खुनसै मुकुटखौबो खुनसै गासिखौबो खुजोबसै दे होमबालाय खेबसे मिनिदो दे होमबासो खुगोन दे थेंक इउ मामि होनदो दे बा खोनादों दे मामिया खोनाबाय दे आनकमफर्टेबल मोनबाय सुखुवासै नै त्रिसाना कृष्णआ गय नङाना बियो फाथै नङाना दे कृष्ण दे जोंहा दे माथो बिदिसो बिबार बारि सिफुं सुबाय नांगौ दा बैयाव फुनसै थो एफा मोजाङानो फुनसै फैदो न'आव थ' कृष्ण थ' प्रभु नोंहा दिनै प्रभु जोंनि प्रभु थ' प्रभु थ' फैदो प्रभु फैदो प्रभु फैदो प्रभुआ फैबाय नै जोंना नै बिस्किट जादो दे प्रभु दे नै जोंहा प्रभुनो बिस्किट लाबोनै र' गस्लाखौ खुगोन ओमफ्राय बिस्किटखौ नों जाग्रोदो ओमफ्राय खुदो दे कृष्णआ जिरायलायनानै जानांगोन ना दे जिराय दे ओरै जिराय दे ओमफ्राय खुनसै दे जिराय दे बेयाव जिराय आं खुगोन दे बेयाव जिराय दे औ मोजां जिराय प्रभुनो बिस्किट होफैबाय नै अरिय' होफैबाय जादोसो ना सोना जादो सुखुथारला सोनानो जादो दे नांलायथारला खुनसै दे खुनसै दे लोगोफोर जोंनि दिनैनि कृष्णनि लुकआ जोब्बाय कृष्णनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन जोबनाय लोगो लोगो माथो गबाय सिफुंनिया गबाय नै जोबनाय लोगो लोगो र' मोजाङै खालामफिननो आङो बेखौ बानायग्रोनो र' आङो लोगोफोर जोंनि कृष्णनि लुकआ बेखिनियानोमोन आङो त्रिसानखौ सिगांनिफ्रायनो बिदिनो कृष्णनि ड्रेस गानहोनो लुबैनानै दंमोन आरोखि ना फटक मोनसे सेबखांनानै दोननो बिदि सानबाय थादोंमोन ओमफ्राय मिलायाखैमोन दिनै फाइनालि आंनि साननाया जाफुंबाय बिफाबो थानायबा मोजां जागौमोन खिन्थु बिफा गैया अफिसाव थांबाय बे समावनो जोंबो बिफाखौ नेस्लाबलायालासे गानहोनो लुबैनानै गानहोबाय ड्रेसखौ त्रिसानखौ नायथारनो लुबैनानै दिनै त्रिसानखौ माबायदि नुदों कृष्णनि महराव खोन्थाहरदो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो त्रिसानखौ माबायदि नुदों बेखौ कमेन्टआव खोन्थाहरदो दे लोगोफोर बाय बाय